मिथिंगा समायफ्लेबाय दिनैनि गोदान बोसोर सानाव फै बयबो हानजा हानजा रंजानि खौसे जाना गोदान बोसोरखौ बरायनानै गाहाम हामलायनाय आङो बयनिसिमबो बावहरबाय। फागिलि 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 गोसोआनो आंनि फागिलि दिनैसो मिथिबाय आं सेखाला बैसोखौ दिनैसो मोनदांबाय आं जि बैसोखौ मावनाय दांनायाव जानाय उन्दुनायाव माखौबा बावगारखाङो मानोदि बिदिथाय मानोदि फागिलि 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 गोसोआनो आंनि फागिलि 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 गोसोआनो आंनि फागिलि समा थाङो हालो दैलो बैसोआ थाङो खोन्दो खोन्दो मोजां मोननाय जुलि जानायनि गोबां सिमां जाखांफैयो दिनै फैसे गाबोन फैसे लामा नायो नों रजेखौनो फैगोन साननानै देग्लायनि बैसागुआव फागिलि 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 गोसोआनो आंनि फागिलि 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 गोसोआनो आंनि फागिलि मोसानि खौसे जाना फै बयबो रंजानि बोदोर बावलि दे बयबो मोसानि खौसे जाना